बिफा दिनै फिसा बिग्रायनि डिउटियाव थांनायनि गिबि सान बोर सास्रिहर बिफा जाहाथे फिसाया देरहासार जायो। थां फिसा नों जेब्लाबो देरहासार जाहो। आफा दिनै आं नोंनि लांदां जायगाखौ सुफुंनो ओंखारबाय बोर हो आफा गोहो हो। मिस्टार बिग्राय गोरा गयारि दिनैनिफ्राय नों जोंनि डिपार्टमेन्टनि ASP एसिस्टेन्ट सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस। गोसोआव लाखि जोंनि बे खाखि खसाबा हादोरनि साफ्रामबो उन्दै गेदेर धोनि गोरिब बयनिबो रैखाथिनि ढाल। खोनासं जोंनि डिपार्टमेन्टनि खायसेया बे खाखि खसाबखौ मोनगानाय लोगो लोगो गावखौनो आयेननि सुंथागिरि सानो आरो देरगानानै लायो। नाथाय बे नङा। समाजनि गाज्रि सुबुं आरो दुथांफोरखौ हमै हमै सोदांनाय आरो दबथायनायासो पुलिसनि हाबा। मिस्टार बिग्राय गोरा मिजिं थियो नों नोंनि केरियाराव देरहासार जानो हागोन। आं नाजागोन मेडाम। प्रिय बन्धु रामसायारि। यस मेडाम। थां बिनि केबिनखौ खिन्थायै थां। यस मेडाम। राजा फरायना होनसै मालानो गथ' प्रफेसर सुबुं बर'नि फिसाजोफ्रा बियो फामि हनै मालाय बिगोमानि दंखायो। लोगोफोर आं दिनै बे फामि बर'नि पाउडार खावलायाव सिखिरि जानानै सोब गुदुंगोन। जोंबो दं। मा जाया? राजाया आंखौ किस खालामदों। ओइ मा जुनारखौ बिलाय? मा आं जुनार आखु? औ मा जुनारखौ बियो? मानो? फैदो फै बिसोरो नांलायनानै लाब गैला। हिनजावजों लेंना लांजानानै गावखौनो गोहो गोनां खालामना लाबायलै जाम्बा। एरायना थाथ'। एटेक।
सार बेहाय माबा दावराव जादों अरे बिग्राय नोंथां अ फिलिफां माथो जाया बे राजाया फामिखौ हमख्रबना खुदुमदों गान हेला हेले नङाबा नै बेगर फिसा बोराय बायदि फैजागोन हो नोंनि बिब' बिनानावजों बेबादि बिहेभ खालामब्ला नोंखिनानै थानो हागोन ओइ अफिसार एसपि बिग्रायग्रा गयारि वाव मा इसेबां गोहोगोरा बे अफिसारालाय सालाफोर मा खायजा बे माबार दावला जा माबार दावला जा दावला दावला आरो खानसु नागिरदों मा आरे ओइ साला ओरै जा ओरै ओरै बाद दावला जा आरो नङाबा एम्बु बाद बाद जानो हागौ नों बे नोगोराव गोदान बेनिखायनो नों जेबो मोनथियाखै आं बे सहरनि बयनिख्रुइबो देरसिन फालांगि प्रेमानन्द मोसाहारिनि फिसाज्ला मोनथिबाय ना राजा मोसाहारि आफाया नों बायदि पुलिस अफिसारखौ बायोसो ओइ बे एसपि बिग्राया माबा मोनसे जिराद नङा नों फाजोंबाय जोङो साला नों राजा एबा फोरजायानो जा नोंनि नोमफा प्रेमानन्दलाय मा सोरबा एमपि एमएलए मन्त्रि सन्त्रि फिसालाबाबो नैबे बिग्रायजों रावबो रेहाय गैया मा एसे बोगदा जोहोलाव खोनासं नोमफा प्रेमानन्दनो खोन्थाहै नोंनिख्रुइ गोहो आरो बोलोगोरासिन मानास हाग्रामानिफ्राय मोसा बागाया फैनानै बे सहराव दंफैयो होननानै मानसिफ्रा जाय हिन्जावखौ बिमा माहारि होननानै सानो दुर्गा पार्वती लोक्षि सरस्वती होननानै फुजियो बे हिन्जावखौ नोङो गेलेग्रा मुसुखा सानो गोख्रै आथि दाननाय खुलुम आरो निमाहा बि सरि थां गोख्रै देखालां ओइ गुन्दाफोर लथा बाथा थाला बेहाराफोर खासि खालामनो थाला सैबाबाय मासे मानै माथाम माब्रै थां सालाफोर न'आव ओंखाम गोजां बिजान जायो नोंसोरो हाय हेन्डसाम हाउ आच्छा स्वीट बियो सोर बियो आंनि गार्लफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड ना लाइफ जाथ'वाखै जाहांहां नोंथांनि नोजोरा थिगैनो दं औ हिन्जावफ्रा ओरैनो नायनो समायनाखा गलाब बिबार बादि गावदां बेबादि ड्रेस गानो मा गोनांथि दं थार इंलिश टाइप लंपेन्ट दागान जारौ चुरिदार दागान सारि दागान जारौ स्कार्ट दागान बर' दख'नाखौनो जारौ दानानै गान जारौ दानो रोङाबोला हाथायाव जारौ बायनानै गान मा रुंसारि अबिराम गयारिहा बिदि फिसाला दंबावो औ सार दा बियो जोंनि
ASP मानसिया माबादि मानसियाथ' जोबोद साहसि आरो थों गोथों इसिबां गोगा बियो फांसे सुद्राय बिफांखौ बुख'खांनानै आरो फांसेसो रज'बावनो नागिरदों नोंथांनि सासे पुलिस अफिसार जाखोमानानै दं बेखौ मिथियाखैमोन आं बावाखै जानो गोसो गैयामोन नाथाय आफाया हरखाब थैनो थांनायलाय माब्ला मा जानानै एक्सिडेन्ट सांग्रां जा इन्सपेक्टर जाहाथे बिग्राया बिफा बिराम गयारिनि मार्डार केसनि सोमोन्दै जेबो मिथिनो मोना आरो जोंनि 2 नाम्बार फालांगिनि सोमोन्दै जाहाथे जेबो मोदोमनो मोना आरो नोजोर हो बै फाइला जाहाथे बिग्रानि आखायाव गोग्लैया नैबे इन्सपेक्टर प्रिय बन्धु रामसियारिया जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा सार प्रिय बन्धु आंहा नोंनि सायाव जोबोद फोथायनाय दंखायो आफा थैब्ला आङो गवालपारा सैनिक स्कुलनि बयस हस्टेलावसोमोन फाइनाल आनजाद जाफुगासिनो दंमोन आफानि थैनायखौ आं नुफैनाय जायाखिसै मिथिया हुथिया सोंफ्लांनानै गोसोआव दुखु होनाय जाबाय जेबो नङा सोङाब्ला माबोरैथो मिथिनो Hello. MLA Shibna Demari speaking. MLA Demari नोंथां अबिराम गयारिहा माथो पुलिस अफिसार जानो हालायनाय फिसाला सासे दंबावो माथो खिन्था हरनो सानैनो बावनासो दं आं बिफाजोलै फिसा जानाय नङाथ' गोखै बिफांनि फिथाइया माब्लाथो गोदै जाफेरखो आच्छा नोंथाङा दा मा मावनानै दं गैया सानदोंमोन रायजो मोनब्ला माबा मोनसे जागोन नाथाय सोरनो सोर मा मुफ्लानो दा ओरैनो BPP-RCC होननाय नन पलिटिकेल अर्गानाइजेसननि आफादगिरि जानानै दंथ'यो BPP-RCC गोलावै बडलेण्ड पिपल पिस एन्ड राइट्स क'अर्डिनेशन कमिटि थांखिया बडलेण्डनि सिङाव थानाय मोनफ्रोम हारि आरो धोरोम बासियालासेनो साफ्रोम नोगोरारिफोरनि गोजोन आरो सुबुं समाजनि सायाव नोजोर होनाय आरो रैखाथि होनाय थांखिया मोजाङानो जोंनि पुलिस डिपार्टमेन्टजों गोरोबो नोंथांजों माखासे खोथा रायज्लायनांगौ दंमोन नाथाय गासै खोथाखौ बेयाव रायज्लायजाजोबा नोंथाङा मालाबा समाय लानानै जोंनि मावखुलियाव फैनो नामा जागोन हाय हेन्डसाम नोंखौ आं माब्रै आंनि मोजां मोननाय देवलोङाव फोनांनो हाबावनो आइडिया लिफ्ट लिफ्ट मी प्लिज हाबा जुगानो मोजां नंमारला इसोरा जेरै अन्थाइ बिखा बिदिनो मानसिफ्राबो अननो रोङै अन्थाइ बिखा जालांजोब्बाय मानसिया खानिसोमोन नामा आयौ हनै होफिनगौहाय हेलेना रेडि जाखादोहाय मा नों मेगनजों नुवा खानि नामा मेगनजों नुनायमोनब्ला आं मानो सौदाव मुगदाव जाबाय बायनो हनै दासो थांनाय गारिनाव लिफ्ट बिबायदोंमोन आं गैया ब्लडसो थांबाय हाबा मासि अन्थाइ बिखा बे अन्थाइ बिखाया आंनो नङा नङा नों अन्थाइ बिखा नङा नों जोबोद अनसुला खानिबाबो सिख्लाया नायनो जोबोद मोजांथारथ' नों आंखौ माबाफोर बुंदों नामा होनदां जेबो बुङाखैथ' आच्छा नों बबेसिम थांनो आं दोनलांनोसै फै हेलेना बेनो सनानि खाबुआ हाय बेसो फै गाखोहैदो दे गाखोदो से मानिसो
नों जोबोद अनसुला नङा आं अननो रोङा मालाय बायदिबा जों बायदि खानि खुजिखौ मुगैनानै ब्लडसो थांसिगौमोन नों माब्रै बुंनो हाखो मानसिफ्रा बुङो जायनि गोसोआ मोजां बेनि महर मुस्रियाबो मोजां नोंबो जोबोद नायनो मोजां इस नङा गारा नंथारगौ नङा गाराखौ आं मानो बुंनो आवलिहांबायहाय सालाया नों मारगौ अरनि खाथियाव लाहाया आवलियाब्लानो थानो हाया होननाया आच्छा दहाय गादुनाया दुलुबायदों नामा आं मेगन खानाया बोरै नुनो नोंनो नायनायनानै खोन्थादो ना इसोराबो इसोर मा एसे अन्थाइ बिखा महर मुस्रिखौ एसे समायना दाना हरबाय नाथाय मेगनखौल' हरनो मानो एसे खिरफिन जाया हे इसोर थैजासे बिदिनो सिथाबनानै थाबाय थानो मोनथों हाय हाय मा एसि मोहिनी गोनां नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागेला जाबाय जारौ गुस्थिनि मिनिनाया आंखौ फाग्लासिनसो खालामबाय एसि मोहिनी गोनां नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागेला जाबाय
थांस' नोंखौ बावनो हाखाला अ सना नाजावदो आंनि अननाय सुग्लाय होदो आब्रा गोसोखौ हाय हाय मा इसी मोहिनी गोनां नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागला जाबाय हो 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 हे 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 सारसो आच्छा नों मेगन खानि नंमारगौ ना नंमारा आं फोथायनो गोब्राबसो मोनलायलांबाय नंखाय नंदोंबा नायदो नै बेखौनोबा सोरबा सोरबा आंनि मेगन नुयैनि खाबुखौ लानानै आं सुनि आं पापि बिनिखायनो आंनि आइ आफाया आंखौ मुगैनानै गोरलैयावनो हामबाय दा गाबसै सिरि थादो नोंनि गाबनायखौ मानसिफ्रा खोनायोब्ला आंखौसो माबा खालामनो सानो हाबाब नों बासि अनसुला इसोरा नोंनो आं बायदि खानि खुजि नङै सासे नायनो मोजां हिन्जावजों जुलि हरथों हेलेना बारा जानाया थाब आंगायनो गोरलै गोसोखांदों मा सोलो खालामनाया मोजां बारा बादा सिखावनि सालाया खान्दा होनाय बायदि हमजानो हागौ गारिया लाखिदो बेयावनो लाखिदो नांला बेयावनो ओंखारनोसै आङो Hi, handsome. How sweet. I love you. आदा साना सानजौबाय हनै सिखारद' आवसाव गथ'आ सानफ्राव बेरायहैनायावबा बहा बहा मा मा लोगो मोनबोयो ए नै बिसिबांबा गोलाव खानाय सोरबा बाजैनि ओइ गथ' जेखौ खुगाव फैयो बेखौ मानो बुङो हा इया थिखलायनि गथ'खौ हा ओइ गथ' र' नों र' हनै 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 ओइ गथ' नोंखौ आवसाव गथ'फ्रा थांदो दुगैस्रांहैदो थां नोंखौ गथ' बिग्राय ओंखाम ओंख्रि गुदुङा मोनखाजोब्बायमोन जालांखादो आफा जालांलायै सम गैया बिफायाबो बिदिनोमोन खालि सम गैया
मा गया नोंथां सफैबायनो औ फै जिराय नोंथां आं नोंथांखौ लेंहरनायनि जाहोना बेनोदि जोंनि बे सहराव हेर'इन ब्राउन सुगार बायदि फेग्रा मुवाफ्रा सिरि सिरि गोबां सोलिखोमानानै दं बाथ्रायाथ' जोबोद सिरियास बे सहरनि गोजान खाथिनिफ्राय फरायनो थाफैनाय फरायसाफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दं बाथ्रायाथ' जोबोद साननो गोनां बर'नि उथुमै बेयावनो बेबादिब्ला सोर मोजां लेखा गोरों मानसि सिखारबावनो बे जोंनि बड'लेण्ड रायजोखौ इयुनाव सोर माबादि मानसिफ्रा सालायगोन हारिनि बे इयुनखौ गाबखांनानैनो फरायसा आफादाबो क्वालिटि इडुकेसननि थाखाय गोबां हाबा मावबोबाय बेफोरनि गुदिया सोर बै राजाया बिनि बिफा प्रेमानन्द मुसाहारि आरो लकेल एमएलए शिबनाथ दैमारि प्रेमानन्दनि बिजनेसा बेल' नङा मुङावल' माइ माइरं बेसर फाथोनि स्टकिस नाथाय सिं सिं गान्दा गं मैदेर हाथाय आरो 2 नम्बर दंफांनि साप्लाइ बेफोरखौ बारहोनायाव नोंथांनि माखासे पुलिसफ्राबो मदद खालामो मानो खालामा जानो आसल आरो रांथ' बे बिजनेसाव लकेल एमएलए शिबनाथ दैमारियाबो मुलाम्फानि 50% बख्रा दं मन्त्रि एमएलएफ्रा माजोंथो थाखो थाखो बिल्डिं लुगासिनो माजोंथो जोंगा मागा बिलासि गारि गाखोदों आदसा बेफोर जिरादफ्रा माब्ला थाङो फैयो आरो माब्रै गुमुर मोनो बै मानसिखौ नायहरनाय क'क्राझार क'क्राझार बेथ' सासे जावलिया मा ड्राग्स जानानै जानाय नामा नङा बे जोंनि आफादनिनो सासे सोद्रोमा मुङा बिरेन्दाव बिरेन्दाव बे मुंखौथ' आं बबेबा खोनानाय बादि बिरेन्दाव आदा दं थाब थांदो बाय अनजलि बाय नोंथाङा मा सानदों जेबो सानाखै औ नों दानो दसे फैलाय औ आं थांगासिनो दं बिरेन्दाव बिथाङा एएसपि मुङा बिग्राय गोरा गयारि सारखौ मोजाङैनो सिनायखायो सार खामानिया खैफोद गोनां मिथिखागौ सार खामानिया जोबोद खैफोद गोनां गसाया नोंसोरखौ थाब थाब बुथारथों बे फैसा हरनाया हमनानै ला बेजों जोंजों जेबो सोमोन्दो गैया आरो बे फैसा हरनाया जाबाय थांदो I see. It's good idea. प्रिय बन्धु गाबोन फुंनि 7 बाजियाव जोंनि गुदामनिफ्राय गंसे ट्राकआ सिलिगुरि होना रावनांगोन आरो बे ट्राकजों नैबे सानैयानो थांफागोन खोनासं बे ट्राकआव माइरंजों लोगोसे 1 कौटिनि गान्दा गं आरो मैदेर हाथायबो थांफागोन बेखौ मिथिना लाखा आं थासान्दियाव जेबो सिन्था खालामनाङा सार आं दं गुड
हेलौ हेलौ सर आं बेरिन्दाव बुंदों प्रेमानन्दनि गुदामनिफ्राय सिलिगुरि होननानै गंसे ट्राक जायखार लागासिनो दं औ गारिनि नाम्बारा जाबाय WB 723027 औ सर माथो जालांदिया सम गैलाय जोंखौ पुलिस होसोगासिनो मा पुलिस ओइ गारिखौ लाखि नङाबा सुट खालामनाय जागोन ओइ खाथियाव गेट दं थैथां बाजुनां खाराबा जानायब्ला औ खुगा मुथुनो थाखाय बे राहाखौ लानाय जादों सार नों थिगखौनो खालामदों इन्सपेक्टर रामसियारि बिग्राय नों दाबो सिनाय मोनाखै नैबे प्रेमानन्द मुसाहारिया मा जिरादजों दानाय बिग्राय मिन्थिना लाखा गथ' अन्थाइजों अन्थाइ देराबा अर जोंगोन जोमैजों जोमै सौग्रावोब्ला मोफ्लामगोनल' नाथाय नैबे प्रेमानन्द मुसाहारिजों सौलायोब्ला नोमफाव बिराम बादि खेला मेडाम जिउनि थाखाय आंहा एसे माया गैया नांगौआ जिउआनो थांथों थेवबो सोरखारि धोन लुथिग्रा रोजा रोजा जाखांफुनाय सेंग्रा आजोलाफोरखौ ड्राग्स बादि बिस दौनानै लेलाय लेलाय बुथारग्रा इनाय उदखारि आयेननि बेरेखा सुबुंफोरखौ साफा साफा हमनानै साजा होनो हायागौमानि आं दलरै जिरायनाय नङा मेडाम गोजोन्थों इसोरा जाहाथे नोंनो बोर होयो ओइ अनसारि आंनियारि माबा लाबोदले गय ददेरे फाथै सिनारि दाउब'खि बायदि सुनैया नै खुगा दैल'ल' मोनथारबाय न दौदोब्रा हा आखाइ गैयिफोरबादि बेलाय माथो आखाइ बेलाय आइदै हाथाला गुरग्रा आगरफोरखौ हाला नालाय माथो जालदाब गारनानै ब्लद थांबानो जाबायना इसोर मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननाया बेफोरनो आरमा हा अरनो हाला जखन गांसो गोरलैखौ नागिरखानांगोनानो नङा होनबा अनसारि आंनियारि हगार बिहामजोबोनो हामला दानो सेंग्रा गोरलै बायदि दा खालामथार जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या जय बोराइ बाथौनि रायजोफोर आंनि मुङा आलु माने इंराजिनि पटेट' आंखौ माबोरै जानो मेनानै जानो ना रुनानै जानो ना पापर बायदि फ्राम फ्राम सावनानै जानो जानो गोसो एरैनो आरो माजों जानो अमा बेदरजों जानो ना मोसौ बेदरजों जानो ना बालाबोथियाजों जानो ना दाउदैजों जानो
जेरै गोसो एरैनो जाजायो संग्रा हिनजावफोरनिसो गोसो आलु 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 आलुखौनो जायो बयबो किलु किलु हाय किलु किलु आलु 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 आलुखौनो जायो बयबो किलु किलु हाय किलु किलु आलु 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 फाफि आलु गेसाव नोंखौ जानोसो होनदों नोङो नोंनि मुंखौ खोनाब्लानो नोंखौ जानो खिने उदैयासो दुखाङो आंहा नै नोंनि मुंखौ खोनानानैनो खिनोसो ओंखारलायबाय आंहा फाग्लिया जानायनि बाखल गैया खिनायनि बाखल गैया माबा गोदै गोबाब खैसिन खैलांसो खिफिलांबाय खिनो ओंखारमारबाय बे फाग्लिया हनै दख'नाफ्रावसो खिजिरलांबाय नामा गायलां गायथां जालायलांथारदों फाग्लिया साला लोदो लोदो हिनजावखौ जना आंहासो हामख्रिंख्रिं जालायलांथारबाय खोनासं रायजोफोर देवानि गायो आङो अनेक एस हार एक पेस हिनजाव गारजानाय बोजानाय सोरबा दोनखारलायनाय आरो सोरबा माबा माबि आरिलायनाय मिथिं गायो मिथिङाव हौवा गारजानाय फाथैलाय बिसिनाय बिनिफ्राय बै माबा माबि बान्दा बान्दी माबा खांखिनि कुंखिनि रांखिनि गारजालायनाय बैफोरखौ आङो हायना मुलि होनानै बुथुमनानै हाबा लाफैयो हाबा लायनो दिनैसिमहालागै सा 20 दाजाबसे 20 जाबायमोन उनावहाय सोरबा सोरबा रसा नांनानै सोरबा फसायिनि ब्लड खारलां दा सासेल'सो मानि दहायनि बे खिथु गिदिरजों खिफिलांनाया लाबदांगुरिनि मावथि माहाजोननि फिसाजो मुङा हाफागालि थेंथेगालि खुगाया बार'गालि पान्जाबि ड्राइभारजों खारफालांनानै गारजानायमोन हायना मुलि होनानै जफैदों आङो बैसोआ आंनिख्रुइ 10 बोसोरसो गिदिर जागौमोन बारा नङा मोदोमा बेनोसै अमा बुन्दि बायदि अभार साइज खिफिलु खिफिलायानोसै बिनिया लोदो हिनजावफोरखौ जथ'वालै नै फाफि आलु गेसाव हिनजाव सासेखौनो जाहोनो हाया नोङो बेनानसो जिसे हिनजाव लाग्रा जाहोनो हायाब्ला मानो बे मिथिङाव आवग्रिनानै हायना मुलि होनानै लायो नोंलाय आइ दाइ सालि दासो मोनदों नोङो फाफि हामालै आगै बिदि स्लाय नोंनि नोमाखौ लायोबा मा जायो नोंनि नोमाखौ लाबा हामा होमबा नोङो दिनाखौ जोबा 50 बारसो उद्रायनांगोन फाग्लि हाफागालि आइ दाइ दासो मोनदों मा होनदों नोङो आइ दाइ फाफि आइ दाइ नोङै आं उसुङाव खिदों माबार जावगारनां गारि थां दहायले आगै हाफागालि माबा पारमानेन्ट डिउटि दंबा बेफोरखौ मावनो हो मा हिनजावनि खिखौ गारनो होयो नोंलाय उदाय रोङै हौवा नोङो जेरावबो नै फाफि सालि दासो मोनदों मोजांबासो मोजां आइ दाइ सालि दासो मोनदों ओइ सालि दासो मोनदों दोनैसो मोनदों नोङो बिलिफां लाभ माने मा लाभ मायने प्यार मायने लाभ जेरै सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ प्यार मानी लाभ मानी प्यार फैरो जे आं आखिनि सावगारि नोंनि खावलाया
दां नोंनि महरा थै गहां गहां खावलायाव खुदुमब्ला मिथिगोन प्यार मानि मा प्यार होननाया बेखौनो बुङो लाभ लाभ होननाया बेखौनो बुङो सना हो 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 प्यार प्यार ला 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 लाभ लाभ खालाम सना उफ्ले उफ्ले बोजब सना लाजिबा खाजि गोमायो माखौथो बुङो प्यार प्यार होननाया बेखौसो बुङो लाभ लाभ होननाया बिदिसो माथो आदा हो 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 प्यार प्यार ला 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 लाभ लाभ होननाया मासे गेदे देरोजे जाउले बुंगे प्यार मानी लाभ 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 मानी प्यार प्यार दे बुंदे जाउले बुंदे दे सना आंनि खोमाया हो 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 प्यार प्यार ला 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 लाभ लाभ हो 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 प्यार प्यार ला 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 लाभ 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 ओइ अनसारि आंनियारि देब्रा जोंहा एसे मा देसै फैब्रा एसे मोजाङैबो बुङाबा मायाबो हामाखौ दे मा खालामनांगौ आंलाय देलै अनसारि आंनियारि एसे बिखुं खुरनानै होफैदो आफा बे बिलिफां मिथिखागौ बियो कलेजाव आंनिनो स्टुडेन्टखामोन MA पास दा BPPRCCनि आफादगिरि सार आं फंसे बाथ्रा बुंगौमोन नों जे मा बुंनो नागिरदों आं बेखौ गासिबो मिथिखागौ बाथ्राया बेनो नङा होमबा आं फामिखौ मोजां मोनो फामियाबो आंखौ मोजां मोनो आरो जों सानैजों हाबा लानो गोसो बिलिफां नों बेखौ मिथिनानै ला साफ्राम बिमा बिफायानो गाव गावनि फिसानि सायाव मोनफा सिमां थायो सोरबादि मानसिनो गथायोब्ला फिसानि इयुना सुखि जागोन सार आं फामिनि बाथ्राखौ मिथिगौ नोङो मिउनिसिपालिटि बर्डनि इलेक्सननि सोमोन्दै बुंनो सानदोंना औ सार अके आं राजि देलै मालायनि बानायखौ मिथिया नामा एफाग्राब हाखु दाखुजों जायो नामाफ्रा सानसु सांग्रां मा मा रायलायदोंब्रा बिसोरलाय बोथोर गैयै लोगफ्रालाय दाबो जाया र' दासो एसे आराम मोनहांदों सुमु सुमु मोनदों क्या उम्र है रोम रोम मोनदों मा एफा गोबाव दाबो जायो बाबायसो आं बाराखौबा सोलाबला बाराबा दुफुंब्लदसो थांगोन आङो दासो आराम मोनदों नैलै आदा नोंनि आरामा आंनाव बेरामसो सन्देर होबाय दाहालागैबो हाबाव गारगौलै बाथौ नोंसिनि आदा आरो बाजै हा माथो आथिं लावबोदोंब्रा आलु देवानियालाय बे आलुआथ' दहायनो लावबोदोंमोनलै आदा नाथाय नोंसोर सानैनि न' सिङाव गेलेनाय रमान्टिक सिनफोरखौ नुवाब्लाबो
नोंसोरनि डायलगफोरखौ खोनानानै आनकन्ट्रलसो जाबायमोन बेबायदि आनकन्ट्रलखायनो कन्ट्रल खालामनो थाखाय बे खिरखिखौ लान्दाङै दोनदों नोंहा एयार कन्डिसन बार हाबनाय बायदि मा खिरखि बैलायब्रा बैलाय नोंनिया अमा मेलेम जाग्राखायनो थाब थाब बावग्रा हुदा जाबायलै साला बुरबक नायनाङि जायगाफ्राव नायो हा माथो खौरां फालाय देवानि बाबु नोंसोर मिथिया होमबा आंनिया खामानियानो बेल' जेराव थुरि नुयो बेयावनो बाथि गारो आयु आलाय मा फिसा हिन्जाव गैया गारा बाथि गालाबायनोसै फिसा हिन्जाव गैयाब्लाबो नायनांगौथ' दंब्रा दारो बाजै मालाय दानि दिनाव नों आं नागिरलायनांब्रा नोंगौलै बाजै नों बुंनाया 100% ट्रु मालाय बयहाबो दानि सेंग्राफ्रा एडभान्स बुकिं खालामखानाय थाजोबखायो जादो दानिया हिन्जाव देवानि खालामनानै हादोलै आदा बाजै मोजां खामानि मावना होनो नागिरबा ओइ बांबुल्ला साला गांगोयै थिनलाला नोंहालाय एडभान्स बुकिं दंखागोन ना गैखायाब्रा आथिखालावलाय मा एडभान्स बुकिं नांलायगौब्रा आलु देवानि ओरैनो हिन्जावफोरा आथिखालाव साब्रै ससे गोलैखायो माथोलै बांबुल्ला गांगोयै दाउला माथो दाउलिजों आसि बिमासो खोन्थाजाबाय बे आसि बिमा दिन्थिनायखौलाय मा बुजिनोब्रा नोंलाय मा बुजिनो इंलिश फिल्म नायफेरदों नों माब्लाबा इंलिश फिल्म बे आसि बिमा दिन्थिनाय माने अक्रे होननाय जायो अक्रे माने आंनो दंखायो आमाय देवानि आंनोबो सासे नायनो मोजां लेखा गोरों हौवा संनानै दोनखादोहाय खोनासङानैसो दाउलि नोंनो लेखा गोरों साख्रि आल्ला हौवा नांगौब्ला आंनि बुंनायखौल' ला अब्लानो बे इन्जिनियार डक्टरालाय मा खालामनांगोन आं आमाय आनैसो दाउलि ओइ बिउटि पार्लारफ्राव थांनानै नोंनि खानायखौ थफ्ला हास'नानै बबे काटिं बायदि खालामनानै ला बेनिफ्राय एसे दाम गोसानि क्रिम सिमफोर बायनानै मोजाङै मेकआप खालामनानै लादो फिल्मनि एक्ट्रेसफोर बायदि बै मेगनाव आइलेसफोरखौ फेज्रां फेज्रां नुलायनाय खेबनानै लादो जागोन आमाय बेनिफ्राय बे गुस्थिफ्राव जारौ लिपस्टिकफोरखौ किस खालामथावथाव फुननानै लादो बेनिफ्राय टाउन सहरफ्राव थांबा बैसे जिन्स फानथाब थाब ब्रां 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 एम्फौ फेन्दा बायदि नुलायनाय गाननानै थांदो बास स्पर्टिं गानदो आखायाव पलिथि बेग लादो मबाइल लादो हेल' डार्लिं होमबानो साला सुवार आलु मा बुद्धि फोरों नोंलाय साला सुवार नोंखौ एवना जागोन सावना जागोन फ्राय जागोन साला नोंखौ सिंग्रानि सिङावबो सोनानै जागोन आं दै बानायावबो नोंखौ रानना होयो साला सुवार जाति हाय साला बांबुला गांगोयै दाउला नोंबो साला सानसे हिन्जावनि थाखाय आंनि आथिङाव हमनांगौ जाखायाखैब्रा नङाबा हाइजें ओंखारगोन नोंबो साला बांबुला गांगोयै थिनलाला बिलिफां बियो फामिनि बिमा बियो दा बे संसाराव गैलिया फामिया जेब्ला 3 बोसोर बैसोनि जायो अब्लानो बे संसारखौ नागारना थाङो फामिया बे संसाराव आंनि अनगा रावबो आंगो होननाय गैला आं थैनायनि उनाव फामिनो सासे मोजां लोगोनि गोनां फामिनि बे लोगोखौ आं सायख'नानै दोनखाबाय फामिनि बे लोगोआ रावबो नङा नों बिलिफां नों आफा नों बेसे मोजां आइ लाभ इउ आंखौ आइ लाभ इउ होननाङा आइ नैबे बिलिफांखौसो नोंनि जायगाया आंनि आथिङाव नङा फिसा नैबे बिखायावसो आयै आंनि थुफिया बेयाव आलायनायखौनो नुवाखिसै मालती आंनि थुफिया बेयाव दोननायखौलाय नुवाखिसै नुवाखैब्लाबो नुबाय नुबायबाबो नुवाखै नङाबा बोरैथो खाथियाव मोनलायखो
फिसाफोर हमवार्क खालामनायखौ नुवाखै 싫어. बाबा आंखौबो नों बायदि पुलिस खालाम खालामगोन फिसा नों गिदिर देरगोदे. बाबा आंनो फुथुला बायनानै हो ए फुथुला नाय लाबोगोन आइदे सनादे. आयै मा नायखो जेबो नङा फिसा माब्ला जे सम मोननो रोंबावगोन सोर जाखो नों आइ नों बे न'नि औ आं बे न'नि जै जाथों फिसा नोंनि साननाया फुरा जाथों आं नोंनि बोर होनायाव आंनि साननाय मिजिंफ्रा फुरा जायोबा आं गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै साननानै लागोन आयै नोंनि मिजिङाबा मा आइलाय नों जेरै आंखौ सोङा हसिया बबेनि सोरनि मा जायो नोंनि अननायनि गोदै रावजों आइ होननानै बे सोमोन्दोखौ लेंजाबाय थानो मोनब्लानो सानदो आंनि मिजिङा फुरा जाबाय बिदिब्ला बिग्रायनि माने आंनि बिहामजो औ आयै खबरफोर हरखालायनायफोर गैया माने बेनि गारियाव आंनि गोसोम ससमा थालांदोंमोन हारे डायरिखौथ' आं बावगारबाय एसे मोजां जात लोक्षि सरासतिखौनो नाङा बेखौनो एसेबो खिथानानै लायाखै बियो र' फैग्रोथोंल' खौ मोनफ्लांथारगोनसो आं आलासिया सोरायै नों दानि आरमा आदानि बाजै आदाखा बियो मानोबा फैफिनबाय खौरां हरखालायनायफोर ओहो बिदि जेबो गैया फै बाजै आदाखौ सारप्राइज होनि बाजै नों बावनो सिरि थाबाय थादे दा ओंखारथार आदा नों बावनो दान्दिसे गसंनानै थाथ' दे आं नोंनो मोनसे सारप्राइज होनि सारप्राइज औ अनजालि आंहा टाइम गैया डायरि बावलांदों बेखौसो लांनो फैफिनदों आङो दसेल' दे मेगनाव थाइनैबो मेसेब दे मिसिबबाय थाइनैबो बिदिजों जानाय नंला दासो जादों अनजालि आंहा सम गैया मा बार नोंहालाय माब्लाथ' सम दं आइदे सिखाव आं मा खावनायनि सिखाव जाखै आंनो सिखाव हमग्रा आइदे एफा मोजां बिहामजो संबाय नोङो बेखौनो खिथानो सम गैया नोहा आयै गैगारला मा गैला औ माब्ला बबेजों खारखोमा लांखोथाय सोरमोन जानो आंबो सोंनानै लानो रोंगाराखै नोंनि गारियाव माबा गोसोम ससमा ना माबा थालांदों होनदोंमोन बियो गोसोम ससमा बिदिनो गोसोम ससमा हमनानै खानि जाफ्लानानै लिपिफ्लाबाय आङो बेनिफ्राय लोगो बिनिफ्राय आं गोसो जानानै गादलिनफाबाय गारि सिङावथ' नोंसोर सानैलाय गोबाव खंखि चान्स मोनदों बे चान्स हौवायानोबा जौग्ल'सो चान्स होननायखौनो बुजिया आगोल नों मा चान्स होआमोन बेनि उनाव खोनासं गाराय फाग्लि आंखौ हिनजाव जोहोलाव सानगोन ना माखो
मिजिया फैबाय आसोलानो आच्छा नोंसोर ओरैबादि नायनो मोनो सासे सिख्ला नाथाय मेगन खानि बेबादि सिख्ला नुबायदों नामा आच्छा नोंसोर साब्रैमोन नङा होनलाय सासेया नायनो थिग बेबादिनो सिबाय बिबो बेबादिनो गोसोम ससमा हमो वाव हाउ सुइट नों बादि महर गोसा सिख्ला बडलेण्डआव रावखौ नुफेराखै आं जेरावखि जाया जेरावखि थाया नोंनि हायना महरानो खालामबाय आंखौ बोदोर बावलिया सोर नों सेंग्रा सोखो मोखो लाजिनायबो गैया गिनायबो गैया रोंगौ बाबु रोङाबा दाबु सोरजों रुजुबावनो आं नोंनि बेहायना महरखौलाय टाउनाव नायबाय आं सहराव नायबाय नोंनिख्रुइ साबसिन बडलेण्डआव रावबो गैया मा बुंदों नों मा बुंदों माखौ लानानै दुगा दुदों लेखायाबो मा रोंदों सिख्लाफोरसो एदावदों हिन्जाव आन्दायदों नामा नोंहा बडलेण्डआव जेरावखि जाया जेरावखि थाया नोंनि हायना महरानो खालामबाय आंखौ बोदोर बावलिया गोरोन्थि सानबाय नामा नों सना सरि सरि बोदोर गोसोजों दावफ्लांनायाव हमथानो हायाखै आं नोंनि हायना महराव गोदै गोदै रावजों दा बुरखाय गेदा गेदिफोरजों दा फान्दाय आंबोसो जाबाय सिख्ला मुङाबो हेलेना नोंखौ बुजिनो आंहा जेबो बाखि गैला जेरावखि जाया जेरावखि थाया नोंनि हायना महरानो खालामबाय आंखौ बोदोर बावलिया सोर नों सेंग्रा सोखो मोखो लाजिनायबो गैया गिनायबो गैया रोंगौ बाबु रोङाबा दाबु ओइ सोर नोंसोरलाय मेगन गैया नामा जायगा मोनोसै नामा बे लामा गेजेराव लोंथेनो मोजांजोंबा लोगो जानो गोब्राब आरो गाज्रिजोंबा लोगो जानो गोरलै नङा होमबा ओइ नों जाय सिख्लाजों लाइन मारिदोंना बे सिख्लाया जोंनि राजखुंगुरनि राजखुंग्रिसो
मिथिबाय नोंसो राजखुंगुरनि खोथा बुंदों आंनि खोथाखौ बुंदों अ राजा मुसाहारि बे हालामनि नायनो मोजां सिख्लाफोर मानि नोंनि भाग गोजा नामा एटेक या हाया या राजा आं नोंखौ गोसो जाबा दानो गावथारनो हायो नाथाय बे सरकारि पिस्तलजों नङा नैबे आंनि प्राइभेट पिस्तलसो अब्ला आं सरकारनो बे बुलेट खरसानि हिसाबखौ होनाङा नोंसोरबो खोनासंना ला बेजों लोब्बा जानानै माब्ला बिदि खालामबावोब्ला नोंसोरनि सोलेरनि मोनफ्रोम बाहागोखौ सोलेरजों जुदा जाजोबगोन आं बिग्राय साहाब नों आंखौ बिदि खालामनो हाया मा बबे सासेल' मानसिजों नोंसोर साब्रै साबा मानसिया एसेबां दोखो बुजा हरखै एसेबां माने गोहो गोलोंदा नोंसोरो सैमा बांग्राफोर नोंसोरखौ फिस्लायस्लाय सैमा फिनायानो साबसिन आंहा सार गोसो जायोब्ला बिग्राया जोंखौ गावथारजोबनो हागौमोन गावथारैखायसो मा इसिबां थारना बियो औ सार बिग्राया जोबोद गोहो आरो बोलो गोरा सिरि था लाजियाखिसै नोंसोर सासे सुथुरखौ इसिबां माने बाख्नायनो आदा आसि गोथोंजों एल'नानै मोनै हिखौ आसि गेदा खालामनानैसो मोनो थिग बेबायदिनो बिग्रायखौ थोंजों नङा खेंख्लायै जोदोब होनाय खायदा लानांसिगोन सैमा सोंनायाव अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा होननाय बायदि खुगा जल जानाय नङा द्रामा माबार बिग्रायखौ जोंनि लामानिफ्राय अह मुसाहारि नोंथां दै गुदुंजों मै होब्ला जानाय नङा नोंथाङा मिथिगौ लहाजों लहाखौ दानस'नो हायो नाथाय अरखौ अरजों गोमोरनो हाया हायो दैजोंसो नोंथाङा मा बुंनो सानदों लेना थिगे नोबोथ' दानि सेंग्राफोर ना गोसो जानानै जाखो ना नुवाखै जाखो आं आफाजों पार्कआव दं नों दानो फै नङाबा आं जोबोद दुखु मोनगोन साला बे मबाइलजों जोंखौ फानदाय नागिरदोंमोन
ओइ र' मानसियाथ' थैखासिगोन बेखौ गुबुन दाबसे जायगायाव लांना गारहैदिनि देखांदो गारियाव माबा देखांदो औ सारा बेयावब्लाथ' फामियाबो बेयावनो बहाबा खाथि खाला थानो हागौ सार मा जाखो सार नोंखौ सोर बेबायदि खालामखो सार सार मार्डारारा बेनो आं नङा सार आं जेबो मिथिया जा बुंनांगौ पुलिस थानायाव थांनानै बुङै थां माबार नङा बे माब्रै जाथावगौ बिलिफाङा आंनि आफाखौ मानो सुथारनो जाथाया जाथायै आरो फोथायथावैब्लाबो बेबादि जाबाय फामि बिलिफां फिफा माबा मोनसे खालामदो दालाय दुखु जोबोबाय बे फिसाखौ हाबा फिसा अनसारि फिसाया जेबो दायखौनो खालामाखैब्ला बिनि राहाखौ इसोरानो होगोन आच्छा बिदिब्ला मबाइलखौ नों हराखैब्ला नोंनि गारां बायना हरगोनथ' सोर जानांगौखौ रावबो हमथानो हाया फामि थैनायखौ गाबनानै मोनफिना आदा दाना मा जाबावनांगौ जाखो आं सोरखौ लानानै सोरनि मोखांखौ नायनानै थांनानै थाबावनांगौ जाखो फामि नों गोसोखौ हगारसाबा जानाय नङा जा जानांगौ जानानै थांबाय दा बिलिफांखौ मा राहायै बारग'होनांगौ बेसो साननांगौआ आदा सिमोनजा प्रफेसर सुबुं बर'खौ बुथारग्राया आंनो बेनो नोंनि धोरोम आरो हारि बासियालासे नोगोरारिफोरनि मोजां हाबा मावग्राया इन्सपेक्टर रामसियारि स्टप इट नों दानो मेडामनि चेम्बाराव फैथ' प्रिय बन्धु रामसियारि पार्कआव मार्डार जादों होननानै नों माबोरै मिथिखो सासे मानसिया मबाइलजों आंनो इनफरमेसन हरनायनिफ्राय मेडाम एक्सकिउज मी मेडाम येस आच्छा इन्सपेक्टर प्रियबन्धु बै नुग्रा मानसिखौ नों दिन्थिनो हागोन नामा मानो हाया जानो सार हागोन सार मेडाम बे केसखौ आंनो हेन्डेल खालामनो हो नायनि सैथोआ मा नङा मेडाम बे केसखौ आंसो प्रिय बन्धु रामसियारि बैसोआ नोंनि जुनियरब्लाबो बे नोंनि सेनियर आं बे केसखौ बिग्रायनो हेन्ड अभार खालामबाय थेंक इउ मेडाम एक्सकिउज मी मेडाम लानो हागोन हेलौ आच्छा अके एक्सकिउज मी मेडाम सिभिल हस्पिटालाव सोरबा सासे सेंग्राखौ सिरियास अबस्थायै एडमिट खालामफैना दंनो एटेम्प्ट टु मार्डार पुलिस केस बिलिफां आच्छा नोंथाङा मा होननानै बै पार्कआव थाङामोन खोनासं नोंथां
समा अब्ला फुंनि 4:30 बे समाव आं आंनि एमावनो दंमोन। हेलौ फामि। बेलिफां गोजोन फुं आं आफाजों पार्कआव दं नों दानो फै नङाबा आं जोबोद दुखु मोनगोन। गयारि साहाब पेसेन्टखौ सासे जेन्टेलमेना एडमिट खालामफैदों। बे पेसेन्टनि दासिम बिगुमा रावबो ओंखारथ'नाय जायाखै। आं सेलाइन होनानै हुसनि इन्जेकसन होनाय जाहैबाय। दसे उनावनो हुस फैनो हागौ। केसा एटेम्प्ट टु मार्डार। बेनिखायनो पुलिसनो इनफरमेसन हरनाया गाहाम जागोन साननानै इनफरमेसन हरनाय जादों। नोंथाङा मोजांखौनो खालामदों। फै। थौ। आं हुस फैनायनि बिजिखौ होखांबाय सार। इन्सपेक्टर साहाब पेसेन्टआ बेनो। मा? बिरिन्दाव? मा नोंथाङा सिनायखायो नामा? मोजाङैनो। नै बिथाङानो पेसेन्टखौ एडमिट खालामफैग्राया। औ नोंथाङा बेखौ बहा मोननानै लाबोआ? औ आं गारिजों टाउनाव फैनो होननानै फैगासिनो दङमोन। बे समावनो लामा सेराव माने मानसि थुबुर थानायलाय आङो नायलायबाय थादोंमोन। बिसोरो बे समाव थांदेरो आं नायनो। ओमफ्राय बे सेंग्राखौ आङो गारियाव थिखांहोनानै बिसिम लाबोनानै फैयो। नोंथाङा जोबोद मोजां खालामदों। थेंक इउ। बिरिन्दाव नों माबोरै दं? आं मा जाया? बिरिन्दाव नों आंखौ सिनायाखिसै? आं बिग्राय ASP बिग्राय। गयारि साहाब जानो हागौ बिथांनि खर'आव जोबोद गोसायै आघात मोननायनि थाखाय बिनि गोसोखांनायनि गोहोआ बाङाय जाबाय। मोनसे खोथा, बिनि खुगानिफ्राय आं मोनसे मेम'रि कार्ड मोनदों। जानो हागौ बे मेम'रि कार्डनिफ्राय माबा मोनसे क्लु मोननो हागौ। बिरिन्दाव मोजाङै गोसो होनानै नाय। गोसोखांनो नाजा। No, Birindaw. बेसोरो सार प्रफेसारखौ सुथारग्राया बेसोरो सार। आं गावनो नुजोबथारदों सार। बेनो सार। प्रियबन्धु रामसायारि बे हाबानि थाखाय प्रेमानन्दनिफ्राय बेसेबां रां घुसायामोन? मेडाम आंनि बिसि फिसानि मोखांखौ नायनानै बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो मेडाम। मेडाम प्रियबन्धुनि दाया निमाहा होजाथाव नङाब्लाबो जोंनि डिपार्टमेन्टनि सिंनि खोथाखौ सिङाव दोननायानो गाहाम होननानै आं सानो। नङाब्ला प्रेस मिडियाफ्रा नंखायखौनो फोसावनो सुलु मोनगोन। बिब्दि होननानै दायनिगिरिखौ लाइ होनाया थिक जानाय नङा बिग्राय। प्लिज मेडाम। गोसोआव ला मानि दा एभेल अफ दा रुट। प्लिज मेडाम बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो मेडाम। मेडाम बे खेबसेनि थाखाय प्रियबन्धुखौ निमाहा होदो। मिस्टार प्रियबन्धु रामसियारि, इन्सपेक्टर साहाब, माब्लाबा बेबादि थैयै अरे हमजाबावोब्ला ना डिचार्ज ना जेल
थोंजों सिउ मा नों आंनि गाहांनाय बिखानि गारायाव आरोबाव संख्रि सारनो फैबावदों थां नों ओंखारलांदों बेनिनो आं नोंनि मोखांखौ नायनो लुगैयो ओंखारलांदों बेनिफ्राय दानो फामि नों जा खोनादों आरो साननानै लादों बेफोर गासिबो नंखाय बिरिन्दआ मबाइलनि भिडिअ केमेराजों खेबना लानाय सावगारियानो बेनि फोरमान सारखौ सुथारग्रा मानसिया रावबो नङा प्रेमानन्दनि फंबाय राजानि बिबथै द्रामासो बिलिफा नों आंखौ निमाहा होदो आं मिन्थियो आरो आफाखौ गोमाजानायनि दाहायाव द्रामाखौ बुंगोन आं मोनथिया सार बुंनो गोख्रै द्रामाखौ बुंगोन आं जेबो मोनथिया सार मा मिथिबाय बुंनो गोख्रै आं मोनथिया बुंदां आं जेबो मोनथिया सार मोजां खिथादों नङाब्ला आं मिन्थिया मा मिथिबाय माखासे इन्टा सोर नोङो बे जायगायाव आंखौ मानो लाबोखारखो आं सोर आरो बावमान लाबोखारखो सोरगाव थांबासो मिथिगौ नोङो बुं प्रफेसर सुबुं बर'खौ नों मानि थाखाय बुथारा आं मिन्थिया आं जेबो मिन्थिया खोनासं एमएलए शिबनाथ दैमारिनि सुबुरुन होनायाव आदानि थिननायाव आं सुथारदों फंबाय द्रामा नोंखौ सोर बिदि खासिबो जि बुथारना गालांखो सोर फंबाय सोर नै नोंनि फन फैदों हेलौ ओइ प्रेमानन्द दासो मोनदानो नङाना फंबाय गोमाजानायनि दाहायाव बिखाया बेसे गोसा आलौदों सोर नोंलाय नोंनि जम खोनासं थबिनि गोथां गाब गोनां गामलायाव गाब्र'नानै सियाला गोथां जाब्लानो जुनारनि राजा जानो हाया सियाला सियालखा सान्दुं थिं थिं दुंनायाव अखा हाब्लानो रोनावनाय हुदाखौलाय बहा गारनो हानो खोनासं नों जुदि नोंनि गाज्रि हुदाखौ नागाराबा नों थेयोब्ला नोंनि सारादु खुंनो आरो नोंनि सोलेरनि सावनाय हांगारखौ अस्थि फोजावनो नोंनि जोलैनि रावबो गोथाङै थानाय नङा मुसाहारि नोंथां बेबायदि माब्ला आरो माब्रै जाखो हेलौ ओइ शिबनाथ नोंनो मानो नांगौ माब्ला आरो माब्रै जाखो सोर नोंलाय नोंनि नोम्फा खोनासं अरजों गेलेयोब्ला अरजों खामथारजागोन जिबौजों गेलेयोब्ला जिबौजों सौथारजागोन आरो दैजों गेलेयोब्ला सुग्लायनाय मोनगोन खोनासं नों सासे रायजो राजानि भटजों जानाय एमएलएसो एमएलए हिसाबै एमएलएनि मावनांगौ खामानिखौल' मावबाय था नङाब्ला नों आंखौ हिन्जाव सानदों नामा दखना गाननानै न' सिङाव हाबसोना थाग्रा ओइ शिबनाथ दानि हिन्जावफोरखौ न' सिङाव हाबसोना थाग्रा दासान दानि हिन्जावफ्रा नों साननाय बादि नङा खोनासं दिनैनिफ्राय बे सहराव ड्राग्स हिर'इन साप्लाइ बन्द
गान्दा गं मैदेर हाथाइ दैथायहरनाय स्टप नङाब्ला सोर बेलाय हाराम जादायालाय ओइ नुवाखसै मेगना खानि नामा खारफुनाय गारि सिगाङाव बेबादि गसंथेनो बोरैबा ब्रेक फेल जानानै होख्रेमना आथिङा लेंग्रि जायोमोनब्ला बोरैबा ब्रेक फेल जानानै आथिङा लेंग्रि जायोमोनब्ला नोंबो बायनांगौमोन आरो बोरैबा आखाइफ्रा बायोमोनब्लाथ' नों दौनानै जाहोनांगौमोन आरो मेगना थाइनैबो खानि जायोमोनब्ला मेगना खानि जायोमोनब्ला आखाइजों आखाइ हमलायलायनानै सानैजों स्रें स्रें थाबायगौमोन ओइ खानि सिमां नुनाय ज्राब गार गोख्रै ओंखार एसपि साब आंखौ माला एरेस्ट खालामनानै लांगोन नों नोंनि जेल खानायाव दाय मोनाब्ला माबोरै एरेस्ट खालामनो बेलाय नै दाय खालामबाय एरेस्ट खालामदो इउ आर आन्डार एरेस्ट नैबेनो आंनि जेलनि जेलार आरो बैयो एसिस्टेन्ट जेलार अनारेबल जेलार्स बेनो नङा होमबा बे जेलनिफ्राय खारखोमानाय खैदिया बिग्राय आलासिखौ लाबोबा लाबोनानै अह आयै बियो आलासि नङा बियो नोंनि जानो गोनां बिहामजोसो आयै हेलेनाहा बे संसाराव रावबो आंगो होननाय गैया सिबाय जोबोद दुखुथिया मावरिया खावरिया हारसिङै देरबोनांनायसो मानि सिबिलाय आद्रि आद्रिलाय हेलेना आइ नों गावखौ नारसिन दासान आंबो दंना नोंजों लोगोआव आंबो दंफायो बाजै अनजालि आइ नों हिन्जावनि फिसाया न'आवनियासो मालायनियासो न'आवनि सानसे माब्लाबा नोंबो बैनाव थांखानांगोन बुजिबायथ' आयै आंखौ निमाहा होगोन दा निमाहा मानि निमाहा दाख्लै खोन्थायावसिया ब्लड थांखोमानायनि बेफोर जेबो नङा हेलेनाय दिनैनिफ्राय बे न'खौनो नोङो गावनि असे न' साननानै लादो बिग्राय बिहामजो फिसाखौ न' सिङाव जिरायनो लांदो नों न' बां गैजायै मावरिया नङा नों एमएलए शिबनाथ दैमारिनि नायल' जाल' सासेल' फिसा हिन्जाव हेलेना आं नोंनि गासिखौबो मिथिजोबगौ आरो आं बेखौबो मिथिगौ नोंनि नोम्फा माने आंनि जानो गोनां बिहाव एमएलए शिबनाथ दैमारिया सासे एमएलएल' नङा सासे स्मागलारबो मा बुंदों नों बिग्राय बे माब्लाबाबो जानो हाया डेडीनि मुङाव एसेबां गाज्रि दाय फुन्देरनानै दाहो बे सैथो हेलेना प्रेमानन्द मुसाहारिजों लोब्बा जानानै समाज बेरेखा हाबा मावनायाव नोंनि नोम्फा शिबनाथ दैमारिया दंफायो बिग्राय बेफोर नंखाय बे जेब्लाबो जानो हाया हेलेना बिदि होननानै आं नोंखौ मुगैया आइ लाभ इउ I hate you हेलेना आइ लाभ इउ Never I hate you आयै नों नोंनि बे सिन्दुरनि समाय लानानै सैथोखौ बुंनायसाय आफाया सासे एमएलएल' ना सासे स्मागलारबो हेलेना आइ दिनै मानो नोंनि खुगायाव बेबायदि मानि हरखाब सोंनाय बियो बे सोंलुखौ मानो सोंदों बेखौ आं मिथिगौ रमाय हेलेना आइ बाथ्रायाव दङ बैग्रि बिफांखौ लांगोनायाव गायनानै दाला आरो पुलिसजों लोगो दाजा दानि जुगा बेनो सैमा जानायखौ मावजि नायनो हाया मावजि जानायखौ सैमाया नायनो हाया आयु सिथोबा ओंखाम गोथां जानायखौ मिथिया ओंखाम गोथां जानायखौ नांबाय थाला नों संनायखौ हनै सोरबा गोदान संग्रा फैखाबाय आइ आरो आफा बेनो फामिया फामे बिसोरनो जोंना आइ आफाया हा सोरगोननि अफसारा जाखो ना निथा फुख्रि थिथा फुख्रिनि सिख्रि सिख्ला जाखोलै नों आइ आरो आफा फामिया दिनैनिफ्राय जोंनावनो थासिगोन लजिं नङा अरायनि थाखाय हामथारबाय फिसा हामथारबाय साबद्रायथारबाय माबायदि नुखो फिफा सब किसु थिगैनो दंजोबो एबार नोंखौ लेदेमगसो होनसां ओंखाम गोजाब्लाबो एबार ओंखामा थिगसे खहाबसिगोन बायदि मोनबायलां
ओइ मामाय बांबुला ओइ आनै बांबुलै नै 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 मानो मायानै जालायबाय दा फाग्लि फाग्लाफोरना थां बे दाउलाया सिथारहैथां दाउलाया मामाय बै दाउलाखौ सिथारबा दाउलिया गाबा बियो बांबुलाखौ सिथारबासो गाबगोन आङो फाग्ला बोराय मोखां नोंनियासो नोंनि मोखाङा गोरलै गथ' बायदि दालायाव फुनफुनाय बायदि जाथिथि नोङो आइदै पुस पुस नांदों बिग्राय मोदोमनाय बिबारखौ जेरै होखोमानो हाया थिग बेबादिनो सैथोखौबो रावबो होखोमानो हाया नों मा बुंनो सानदों मेडाम बिग्राय नैबे फाइलआ गोबाव सम गायब जानानै दंमोन नों बे फाइलखौ मोजाङै नाय अब्लानो मिन्थिनो मोनगोन नोम्फा अबिराम सारनि थैनायनि जाहोना मा बुङायै आफाखौ नों मानो मोनसे जाब्रबथायावसो थैदों होननानै फोलानानै खिन्थाया आं गोसो जानानै फोलायाखै फिसा नोम्फानि बोसोन बुङायै आफाखौ सोर आरो मानो बुथारा खोनासं फिसा सानसेखालि एमएलए सीमा दैमारि आरो प्रेमानन्द सारायमोनहा न'आव फैनानै नोम्फानो रां गुस्रासो फैना एसे बुरजा रां मानि बेलाय जोंनि मोनसे लडिं ट्राकआ नोंथांनि कास्टडियाव दं बेखौ नोंथाङा लानानै ट्राकखौ गोख्रै हरनांगौ ओइ अफिसार नगद 5 लाख रां दं लाखिदो आंनो नाङा नोंसिनिफ्राय मालाबा गोनां जानो हागौ जेल जाबा जामिनाव बख'नो ओइ अफिसार नोंलाय मा जों गोसो जायोब्ला हम मिनिस्टारखौ बायनो हाबावो जों ओइ सोरबा चिफ मिनिस्टार हम मिनिस्टारा रांजों बायजायोब्ला नैबे एएसपि अबिराम गैया रांजों बायजाग्रा नङा मिथिबाय खोनासं मुसाहारि नोंथां जा नुबाय जोंना एसपि साहाबा दा बावैनो सि गोजा आरो खोरोम गाननानै गया खासियाव थांनानै तपस्या खालामनो सिद्धार्थ बायदि संसार नागारसिगोन नोम्फाया सासे सैथोनि सिबिसुला आरो गावखौ फोथायग्रा मानसिमोन खोनासं सानसेखालि नोम्फाया गोबां पुलिस फर्स लानानै प्रेमानन्दनि गुदामखौ रेड खालामहैदोंमोन प्रेमानन्द मुसाहारि गोख्रै सारेन्डार जा नङाब्ला Hands up! You are under arrest. नाथाय एमएलए सिमना दैमारिया प्रेमानन्दखौ जेलाव दैथायहरनायनि आगोलनो जामिनाव बख'नानै उदां खालामो नाथाय गुलि जाखोन्दा मोसाया जेरै गिनो रोङा बिब्दि होननाय बादिनो प्रेमानन्द मुसाहारियाबो आरोबाव सानसेखालि हर गेजेराव फंबाय द्रामा आरो सानै लोगो लानानै नोम्फाखौ गावथारनो फैबावो नाथाय नोम्फायाबो खमल' बिख्लो रोजानि मानसि नङामोन प्रेमानन्द नों बे समाव अबिराम नों जोंजों सौलायनानै जोबोद गिदिर गोरोन्थि खालामना लाबाय प्रेमानन्द मानसिखौल' उजिब्ला बयबो सानसे नङा सानसे खेबसेया थैखानांगौखा बेनि थाखाय आंहा जेबो दुखु गैया नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि प्रेमानन्द सानसे नङा सानसे नोंबो सोर
फैलाय बे मुलुगाव नैबे प्रेमानन्दखौ बुथारग्रायालाय खोनासं बुहुमाव जेब्ला सम सम इनाय उदखारि गोहोआ खर' दिखाङो अब्ला बे उदखारि गोहोखौ फोजोबस्रांनो इसोरा गावनो गुबुन गुबुन महर लानानै नुजाफैयो जेरै कंसखौ बुथारनो इसोरा गावनो श्री कृष्णनि अबतार लादोंमोन आरो प्रल'नि बिफा हिरण्यकशिपुखौ इसोर श्री हरि बिष्णुआ थिग बेबायदिनो नोंखौ बुथारनो सानसे सोरबा नङा सोरबा सासे उजिगोन कि उजिगोन अबिराम बाबु आं भाई महाभारत आरो अपुनि सतनि सल' खोनासंनो फैयाखै द्रामा दहाय बिदि दा खालाम आंनि खर'नि थै मोनलांगोन बे हराव अनजालिया पुलिसनि साइरेन गोनां टेपनि केसेट हगारनानै होनायखौनो बिसोरो पुलिसखौबो साननानै गिनानै खिबुआव खिलानानै खारलांजोबो आरो थैनायनि खुगानिफ्राय बारग'नो हायो गाज्रि मानसिनि सोलो रनसायनायनि रुगुं गैया खोनासं आरो सानसेखालि ओइदिनखालिनि दीपावलिनि मोनाबिलि सोर साननो हादोंमोन बे रंजानायानो नोंफानि जिउनि जोबथा रंजानाय जेबो मुलाम्फा गैला अनजालि थांनांगौनि सम जाबाय दागाबाय मालती नों आंनि मोननै बोसोनखौ मानिगोन होननानै खोथा हो सना खोथा हो बिग्राय बिमा नों आं थैनाय खौरांखौ बिग्रायनो दानो दा खोन्थाहर मानोना बिहा दा फाइनालानो सोलिगासिनो दं इयुनावबो अनजालिया नोंबो आं थैनाय खौरांखौ नों दानो दा खोन्थाहर मादाजों थैदों होननानै दा खोन्था हामबाय आयै आं गासिबो बुजिना मोनजोबखाबाय आंनो बोर हो आयै अराय नोंजों थाफागोन फिसा नों अराय देरहासारगोन हेलौ नोंथाङा बेनि थाखाय मा खरसा जादों मुसाहारि नोंथां मिन्थिमालाय बे नंखाय पुलिस अफिसार बिग्राया जोंखौ मा लेवरा सोमजानो हानो नोंथाङा मा खरसा जादों र' दा बावैसोनो फिसालाखौबो बिफा अबिराम बायदि बे बुहुमनिफ्राय फोजोबनायनि राहाखौ लासिगोन आं वाह डैडी वाह बेनो नोंनि गुबै महरा मा हेलेना आइ नों औ डैडी आं बेफोर जोंनि बिजनेसनि खोथाखौ नों मा बुजिनो आइ बिजनेस
Daddy, आं गाइखेर जानाय गथ' गोरलै नङा सानदोंमोन आंनि बिफाया रायजो राजानि भट मोननानै देरहासार जानाय सासे एमएलए हिसाबै रायजोनि मोजां मावग्रा नाथाय छे रायजोनि बहा मोजां मावनो रांनि खांखमायाव एमएलएनि मुकुट हमनानै हारिनि साफा साफा फरायफुनाय सेंग्रा गाज्लाफोरखौ ड्राग्स बायदि बिस दौनानै नायगार नायगार जिग' जिग' लेलाय लेलाय बुथारग्रा हादरनि सुथुरसो माथो एमेना सारायखौ हमथानानै बाथ्राखौ बुं नङाब्लाबा मा खालामनो ना बुथारनो बुथार डेडि नों बायदि सासे उदखारिनि फिसा जानानै थांनानै थानायनिफ्राय थैनायानो स्रा नों बेफोरखौ मा आवनायलाबायदों आइ बेफोर आंनि आवनायनो नङा डेडि सासे उदखारिनि जालमा खोबनाय मेगनखौ गेवहोनो बुंनायसो रमाय फिसाजोखौ बुजायनो होआ मानो मालाय रोंखा राखाखौ आं मा बुजायनांगौ जेखौ मेगनजों नुदों जेखौ खोमाजों खोनादों बेखौसो बुंदों दा फिसाया नोंनो जेथ' बिमायानो फोरोंदों बिमानिनो लादों ए ओंखाम दोआ मानसि सङाबा हारसिं सङो आरो सोरथा ओंखारलां बे न'निफ्राय ओंखारलांगोनबो आरो ओंखारलांनांगौब्ला बेनिफ्रायल' नङा बे न'निफ्रायनो ओंखारलांगोन डेडि आं नोंनि बे पापजों खामायनानै लुनाय न'आव थाला आरो आंखौ इयुनाव फैफिनजानो दा लुबैसै हेलेनाय आंखौ गारनानै दा थाङै थांगोन बे बिग्रायखौ मोजां मोननाया बेहा खर'आ गाज्रि जाबाय र' आलु देवानि नामालै नोंखौ नांगौमोनलै आंनो आलु नामालै देवानि आबौ ना मानसिना मोसौब्रा आबौ आंनो नांगौमोनलै नोंखौ बुरब' माबा बोराय नामा आङो आबौ होनजानो बिगुमैलै बिगुमै आंहा आबौआनो गैया नोंखौलाय बोरै बिगुमै लिंनोब्रा फाग्ला बिगुमै मानि हमनानै ला आंनि हिनजावा नोंनि नोंब' इदिबा जायो र' साला बांबुला बोराय गुमै आंखौ बोराय दा होनब्रा फाग्ला ओरैनोबा दाउले आंखौ बोराय होनानै फारौ जाग्रा हारसा हौवाजोंसो ब्लद थांगारबाय दालाय मानिलाय दाख्लै आंखौ सिखा खंखाय लानानै दाननो होसोलायनाया दाखालि आं बुंथायाखै बोरायनानै थानांगोन नों साला हाइजे ओंखारनांगोन साला बांबुला बोराय आंनि आथिङाव दालाय माने हमफैहांनांदों आंखौ बोराय दा बुंग्रा गुमै ओरैनोब्ला सिख्लाफ्रा आंखौ फाहरथारला दालाय माथो खौरां माने हिनजाव नांगौ गुमै हिनजाव दानि दिनावबो थाखा फैसा गाराबा हिनजावखौ ओरैनो मोनो नामा नों थाखा फैसाखौ जेबो सिन्था खालामनाङाब्रा आं दं नङाब्ला आंहा सेंग्रा बैसोआव थैनांगौब्ला थालिर गायजानांगौब्ला आंहा बरनाम फैयो माबायदि हिनजाव नांगौ नोंलाय जाम्बा गुफुर गावदांदां बिखा फानदांदां 5,000 खानाय रोजा बंग्लिग्लि गोजौ 10,000 गन्थं दं जिं जिं मोज्लाय बायदि जानजि सेरेरे गुमै 20,000 गुमै गासै बेसे जाखो हिसाबखौ खोनायाखै नों जाम्बा गुफुर गोजानि 5,000 बिखा फांदां बिखा गोजौनि 10,000 जानजि सेरेरे गन्थं जंसेसिनि 20,000 5 दाजाब 10 दाजाब 20 गासै 35 गहे गथे लिंग्रा लिंग्रिबाथ' 350 जागौमोन दासान्दि बेबायदि आंनि आखायाव गैया नङाना साफा साफायासो आखायाव दङ आरो रावबो गोसोथोरा नोंखौ गैयालै गुमै गोसो थोथारा सिख्लाफोराबो माबा बोराय मेब्रब्र होननानै नायख्लेंबाय थायो खायदा खालामो गैया फानजाया खायदाफोरा कारन दङ गराय फबनाय हाखराव नों गाफ्लांदों ओंखायनो नोंहा लाब गैया मा नोंलाय मा मेब्रब्रलै आमिर खान सलमान खान बायदिब्लाबो नोंखौ रावबो फाख'नाय नङा थाबसि गाननांगोन थाबिस 45 थाब थाथुनि थाबसि नङाब्ला हायना मुलि थायना मुलि जेबो खाथिनाय नङा बेसे नांगोन थाबिसाव बेसे नांगोन नोंनिफ्रायलाय मा लानो 5,000 जागोन आं बेबस्था खालामगोन हिनजावल' नांगौ होनबाय नोंसिनलाय हिनजावल' मा हिनजावल' जाम्बा दाबुल बुस्थु लाबोगोन आं दाउलियालाय मा साइसनि साला गांगै दे गुमै हामबाय खालामथारनाल' होदो गुमै समनिया
जगार खालामना लांबानो जाबाय समनिया थां जागोन गुमै सिन्था खालामथारनाङा आं दं फैसाया ओइ बोराय बाथौ सासे जै लांबा हामगौलै जै गुमै गुमै इसोर गुमै जाथारथों साला खालामना होबा होथों हायाबा हले नालाबारियाव सरथारगोनलां हरि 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 बुरा बाथौ साला बे सैमा खिथिलायनाय खाफाला एबारसो जुफिनदों मास मोनसे समनिया लागैनो आंबो गारि बायगोन 35,000नि बिगुमा जासिगोन आंबो र' साला बेनो हिनजाव मोजां हरो आङो बै खिजानाय आंनि हिनजाव हाफा गालिखौनो हायना मुलि जारिदेरनानै बेनो हरफागोन आङो साला बे गरायनि जाथखौ आंनो नाङालै आंबो खम नङा साला 10 बोसोर देरसिन हिनजावखौ जदोंमोन आङो एबार 25 बोसोर दुइसिन हिनजावखौ जगोन आङो बे सालिखौ बेनो हरफानो हायाबा जय हरिय प्लिज बिग्राय आंखौ निमाहा होदो हेलेना बेफोर जाखायो बेफोरबायदिया जेबो नङा मोजांबाबो गाज्रिबाबो गावनिया गावनिखा बिग्राय आं जोबोद गिनो ओंखारबाय मानो माखौ गिनो आफा आरो बिनि लोगोफ्रा नोंखौ हाबायानो जायाखै दानो दान्जि जाजानो गिरलायबाय बिग्राय नों सोब खोथाखौनो गोरलै लायो बुंलाय आं माथो खालामनांगौ बिग्राय नों ट्रेन्सफार लानानै गुबुन दाबसे जायगायाव गोजानाव थाहैथ'दो बिग्राय बेनो नोंनि आरो आंनि आरो बयनिबो गाहाम जागोन मा आं बे जायगाखौ गारनानै थांब्लानो गासिबो जेंनाया गावनो गाव सुस्रांजागोन बुथार नागिरथारनायखौ खारखोमा मालाय खि गगोन अह हेलेना बियो माब्लाबाबो जानो हाया आं आंनि आइ आरो अनजालि बिनानावखौ गारनानै जेरावबो थाङा हेलेना नोंनोथ' मिथिगौ आंनि जिउआ दिनै दं गाबोन गैया नोंगौ हेलेना नों आंजों जुलि जायोब्ला नोंबो सानसे आइ बादि रानि जानांगोन हेलेना नों आंखौ बावगारलांदो बिग्राय नों नोंनि गोसोनि खोथाखौ बुंबायब्ला आंनिखौबो खोनासं बिग्राय जुदि आं थांनानै थानांगौब्लाबो नोंजों लोगोसे आरो थैनांगौब्लाबो नोंजों लोगोसे हेलेना नों मोजाङै बुजिनो नाजाया मानो बुजिनो आरो मा दंबावो नों आंखौ सिबना दैमानि फिसाजोखाय मुगैयो मुगै बिग्राय आंनि नैबे फंसे बाथ्राखौल' खोनासं जुदि आं जुदा जानांगौब्ला आंनि सोलेराल' जुदा जागोन नाथाय आंनि जिउमाया अरायबो नोंजों थांबाय थागोन हेलेना बिग्राय नों लुगैदोंना आं नोंजों जुदा जाथों नायदो बे मा हेलेना बेखौ नों मा खालामनो नागिरदों औ आं थिखौनो खालामनो नागिरदों हेलेना खंख्ला सावोनि जिउखौ लानानै थांना थानानै मा मुलाम्फा हेलेना नों बेबायदि दा खालाम नों दावगायबो हेलेना आं नों नङाबा थांनानै थानो हानाय नङा सना आइ लाभ इउ हेलेना
खाखिखौ सेंग्रा बेखौ नायग्रो अब्लासो बुजिगोन सोर सैथो सोर गोरोन्थि नुबाय दासो बुजिबाय फैद' ओइ बिरेनाव बैयाव माबा जादों बेथ' बिग्राय Ada Bingrai, masa ke? Ada Bingrai? हमी आं सानाखैमोन नों दि सासे गोसो सिखाव बिलिफां नों आंखौ सानब्लाबो आदा बिग्रायखौ माब्लाबाबो बिब्दि दा सान भाबनांगोन हेलेनाय बिमा बिफाया माब्लाबाबो फिसानि गाज्रि सानाय जेब्लायबो फिसानि मोजांखौसो सानो प्लिज आयै आंखौ हारसिं हगारनानै हो बेसे जाया लोङा थाबावनो नों आफा न' बे गाइखेर गुदुङा लोंदो जेबो जानो लोंनो गोसो जायाखै आयै थांलांफिन
सार नोंनोथ' मिथिगौ उदां गोसोआ दुखु लाबोयो आरो हमथानाय गोसोआ सुखु लाबोयो फामिनि माने खेबसेसो फन बुनानै नायाखिसै नोंनि गोजान जानायाव बेनि गोरलै गोसोआ खि सहायनो हादों दा बे फै सार बेरेनाव नों जोंखौ बज' खालामना मा थास्लिमनो नागिरदों आं नोंसोरखौ बेहाय ज' खालामनानै जेबो थास्लिमनो सानाखै दानि ग्लबेलाइज मुगानि मोनसे जादु देखायनोसो नोंसोरखौ बेहाय ज' खालामनाय जादों दाना सार मेडाम मोना नुबाय नङासै कम्पिउटारनि खामालखौ खाथियाव आंजों थाफै गोसोखौ रंजाहोफै नों आंनिखा You are my love, you are my life, you are my destination Erija, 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 erija Erija, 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 erija Onjali mana neng era era Onjali mana neng
अनजालि मानो नों सिरि सिरि सायख'दों आं नोंखौनो सायख'दों आं जोंनि आंगो अनजालि हास्थायो आं नोंखौनो हास्थायो आं अनजालि अराय समाव नों सना आंनि सनाखा You are my dream You are my heart You are my everything Eri ja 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 Onjali mana neng era era Onjali mana neng siri siri Onjali mana neng era era Onjali mana neng siri siri Just call me Just love me दासिमबो नोङो आयदाय आयदाय बारा बुदालै आयदाय सालि दासिमबो नोङो आयदाय ओइ गुमै आलु थंना गैयालै मानसियालाय ओइ गुमै आयदाय आयदाय ओइ गुमै आलु दंना आयदाय सालि दासिमबो नोङो ओइ गुमै आलु दंना गैयाब्रा आं फैदों नोमबोनां बामबुला एक्टर देखुरा मा दावराव दावसिब्रा मा जादों न' सिङावलाय दासो मोनदों मा मोनखो माथो बामबुलासोलाय गां गैयै दाउला साला बोराय हाबनाय ज' बोराय होनहाब्रा लाजियो गुमै बै बानलु संख्रि जानाय खुगायाथ' सालुथार साला हिनजावसो मोननो रोङाखै बिनानाव गैजा रोङि हालाबखादों राङा हले लाबोखाबाय रग' बेसेबां लाबोदों 30,000 5,000 गारि बायनांगौ र' एबार नों बहा फागालिनि खर' होनदों साला 350 राङानो माबा 35,000 जालायबाय नों साइकेल बोरायखौनो मोना मा गारि जौसे गांथाम आरो 50 रांजोंनो 35,000 जाया होमबा गुमै नों मा थैनायनि खर' होननोङो साला बेखायनोसो हिनजाव मोनाबासिनो हाइजे ओंखारनानै दं नोङो जायालै जाया जानाय नङा दहायथार होमबा बहाबा दुब थैनानै थालिर गायजानांगौब्ला हाखर सिङाव गोथैफोरजों लाजिबोनांगोन आं जब्राजे आंखौ मिनिगोन खनसेसो माबाव आंनो हलिबो खालामना थारगौमै बै गजियावनो 100 थाखा लाखायो थैखानानै राजिनो रोंलायबावगौ नों साला लेंग्रिसो मोनगोन नोङो लेंग्रिया जानाय नङालै गुमै जाथारनाय नङा आं उनाव होनोसै बाखि मावदो गुमै बाखि मोननांगौ बाखि बेसेबां होगोन गासिखौबो होजोबगोन आं 35,000 गुमै होजोबथारगोन मावदो गुमै मावदोल' ज' साला माबा मोनसे खालामनानै मावदो गुमै होजोबथारगोन आं लांफाखादों होमबा थगायनो मोननाय थगायथारा गुमै थगायथारा बहा फागालि दं थगायथारा इसोर मोखाङाबा माबायदि जागोनलै गोलाव ना दुलुर
गुफुराथ' जाखागोन आं गुफुरखौनो बिखादोंमोन खोमसियाव नुनायनि थाखाय खानाया गोलावबाथ' मानसियाबो गोजौ जाखागोन गोजौ जायोब्लाथ' आंहा अनेक उसुबिदा दं आज्लं नांगौबाथ' दिगदार जागोनलै आंहा हाब दिनै मासिबां खुसिबाल बांबुलायालाय न' मालै आब' बेलाय हिन्जाव होग्रा बाल हायना मुलि हायना मुलि हाबाब गुमै स्वामी आलु स्वामी बहा थांखो आलु स्वामी बहा थांखोलै गुमै आंनि बिखानि समफ्ल बहा थांखो स्वामी दाना नांबाय आलु आंखौ हायना मुलि होनानै गुबुननो हरनो हायोब्ला गावहा दस्रा हिन्जाव लाबोनो सानदों नङा होमबा नोङो आंबो रोंगौ दे हायना मुलिखौ साला नोंजोंसो नागारलायनो हायै लागायनानै होदों नोम्बैया बांबुलाखौ दानिया सानैजों आथा नांनाय बादि नागारलायनो हालाबसो ओइ गुमै आंनि दारि जाबस्रें बहा थांखो नों आंनि गुमै दारि जाबस्रें गुमै मा होननाय जाखोलै बेलाय बहा थांखो माथो थोस जागारबाय मा बुरिनाव आंनो नागारबाथ' आंनाव स्वामी आंनि जिउ समफ्ल जाबाय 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 माबा बिगुमैखौनो स्वामीसो होनबाय गुमै स्वामी आलु आं नोंखौ मोथो मोथो मोजां मोनबाय गुमै गुमै स्वामी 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 आं नोंखौ गोसो थोबाय आं नोंखौ हाबा लागोन स्वामी खनसे खुदुमनाय स्वामी फाग्ला हौवाजों हौवा स्वामी जायो नामाब्रा अजा सानैजों हाबा जानोसै महामायायाव हौवाजों हौवा हाबा जायालै बुरबाव गोसो थोबाय बेयावनो सुहाग्रात खालामसै बेयावनो सुहाग्रात खालामसै दैमारि नोंथां नोंथाङाथ' बिग्रायखौ जेबो खालामनो हाखानाय नंला मानोना बिग्रायाथ' नोंनि जानो गोनां बिजामादै नङा होमबा रिलेक्स मिस्टार दैमारि नोंथाङा सिरि दलरै जिरायनानै थादोल' सिगां सिगां मा जायो नोंथाङा नायबाय थादोल' मा खालामनांगौ बे आं दंसै बिरिन्दाआवबो नोंखौ मोजां मोनो नै थांदो आदा नों बेसे अनसुला अनजालि सोरां बारां थाब फै जागोन आदा अनजालिखौ मानो हगार हरखो बिनानावनि खुसियानो आंनिबो खुसि दानि दिनाव बबे समाव बबे जायगायाव मा जायो मा बेरो रावबो बुंस'नो हाया आं मिन्थिगौ बिरिन्दाआ मालाय बादि गथ' नङा पुलिसनि साइक'लजिनिलाय बहाथो हानो आइ फैगौ हनै थगायदों र' नोंखौ जाम्बा मा गुमैया हगार हरामोन नामा लाजियाबो हाबा जायगारा गुमै लिंनो
खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो जाखांफैबाय थायो नोंनि रैरुब महर गोसोनि आयनायाव साया माया आंजों फैदो ना अनजालु आंनि सेराव रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो रिंखांफैबाय थायो नोंनि दाव मैनानि गोदै गोथाव गारां गोसो गोरबो सिङाव सान गोरलै बायदि गावदां खाफालाव फुननो लानाय आखाइनि गोजा सिन्दुरा फागुननि जावलिया बारजों बिरखारलांजाब्ला सोलेरनि थैखौनो हाना फुनगोना नोंनो गानहोनो लानाय बिबार मालाया बैसागनि सिमब्रेनाय बारजों बुखारलांजाब्ला बिबार जानानै बादेंलायना थागोन नोंनि गोदनायाव फैदो ना अनजालि आंनि खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो जाखांफैबाय थायो नोंनि रैरुब महर गोसोनि आयनायाव साया माया आंजों स्रिं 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 जोंनि मोजां मोनलायनाया फैमाल जाबोला जोंनि गोसो थोलायनाया दौलें जबोला जोंनि मोजां मोनलायनाया फैमाल जाबोला जोंनि गोसो थोलायनाया दौलें जबोला जिउखौनो गथायगोन गोथैसालियाव रायजो जाहैगोन फैदो ना अनजालि आंनि खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो जाखांफैबाय थायो नोंनि रैरुब महर गोसोनि आयनायाव साया माया आंजों फैदो ना अनजालि आंनि खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो जाखांफैबाय थायो नोंनि रैरुब महर गोसोनि आयनायाव साया माया आंजों
नोंसोरनो मा नांगौ नोंसोर सानैनि जिउ जोंनि दाया मा नोंनि दाया नोंनो पुलिसनि सुरां आरो नैबे दाया जादों बियो बिग्राय गयरिंनि बिनानाव अनजालिनि मोदोमाव आखाइ दाहो आखाइ होयोब्ला मा खालामदों नोंलाय Raja, you bastard! I will kill you! What? Raja, you bastard! I will kill you! Raja! आयै आयै मा जाखो अनजालि फिसा माबा गाज्रि मोनो नामा आयै फिसा अनजालिया आंनि फिसा अनजालिया अनजालिया बिरोंदावजों बेरायनायनिफ्रायनो फैयाखै जानो हागौ बिरोंदावजों लोगोआव दं अनजालि जारौ सना नोंखौ जोंनि बादि गाज्रि बेसे बुथारलांखो नोंखौ सोर बेबादि खामानि मावनो थिना गावनो थिनबाय आरो दाना थिनबाय बे लोगोखौ मानो गारबोआ आयै फिसा अनजालि मा सुनि खाफाल लानानै फैखो नोङो हाबा मावग्राबो नोङो नाथाय अनजालि सुनाया
अनजालि आयै बिग्राय नायगिरिया हाजारखि रायनो नाजाया मानो नाथाय सानसे आयेननि नोजोराव दायनिगिरिया दायनिगिरिखा आयेना बिसोरखौ नांगौ बादि साजा होगोन आयेन मेडामा बबे आयेननि बाथ्रा बुंदों बै आयेन जाय आयेननि दालालिफोरजों बायनाय फाननायनि फालांगि खालामजायो बे आयेन मेडाम आयेन बुंनायमोनब्ला बो आफाखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ मानो साजा होनो हायाखै आरो दिनै आंखौ अनजालि बिनानाव असे बुंबानो समान बिरिन्दावखौ नायगार फासि होनायखौ आं बयखौजों सहायनो हानो बिग्राय आं नोंनि हालोदखौ मिथिगौ नों हागौमानि गोख्रै दायनिगिरिफोरखौ हमनो नाजादो आं नोंखौ हाजासे मदद खालामगोन थेंक इउ मेडाम दानिया मा जाबावनांगौ फिसा बिग्रायाथ' नोंखौ हरखानाय नङा नों आंनि नायलो जालो फिसा हौवा सासेल' बेनिखायनो आं नोंखौ नोंनि नोमथि बादि बुथारनानै लानो लुबैयाखै राजा फिसा दानिया मोनसे राहा गोसोआव फैबाय मा राहा दैदि राजा फिसा आं नों मोनसे गोजान जायगायाव थांनानै थाहैथ' दे बिनि थाखाय जेसेबांखि रां नांगौ जामोन आं हरजोबथागोन फिसा आरो बिनिफ्राय साबसिन जेबो राहा गैला जोंहा हेलेना आइ नों औ आइ नोंखौ नायनो लुगैनानै फैथारबाय आङो हेलेना आइ नों गोख्रैनो थांफिनदो आइ दा नोमफा फैसनब्ला आफाखौ गिनानै फैयालासेनो थायोब्ला नों जोनोमगिरि बिमाखौ बोरै नुफैलायखो आङो हेलेना आइ नै नोमफा फैबाय माबा थांदो माबा ओंखारलांदो आइ बबेसिम खारनानै गनो बबे लामाजों हेलेना दिनै नों बहा बारग'नो आं नोंखौ नायगार बिफा बेफोरखौ नों मा खालामनो नागिरदों हंगार नों बेखौ Daddy, दिनै नों आइखौ जाबायदि खालामदों बेनि थाखाय नों निमाहा होजावथाव नङा आंखौ निमाहा हो आइ निमाहा पाप नांगोन आइ सना मिथिगौ बे बुहुमाव इसोरनि अनगायै बिमा बिफानि रावबो देरसिन गैया नाथाय नों बायदि बिफाखौ गावथारनाया आंहा जेबो पाप जानाय नङा हेलेना नों हारसिंलाय बेखौ गावथारनाङा आंबो दङ हेलेना हौवाखौ हस्पिटालाव लांसै जेबो जिंगासिनांगौ गैया दान्दिसे उनावनो हुस फैसिगोन दैमारि साहाब जेबो सिन्था खालामनांगौ गैया शी इज आउट अफ डेन्जार
बिग्राय फिसा आं मिथिगौ आंनि दाया निमाहा होजाथाव नङा नों आंखौ मा साजा होदो नोंखौ निमाहा होनो आं सोर आदालतासो बिजिरगोन नोंनि साजाया मा थेवबो नोंनि साजाखौ रेजें होनो आं नाजागोन बिग्राय नों सासे जिउमा गेदेर आरो गोसो गुवार मानसि सि आदै गिदिरफ्रा उन्दैफोरनि आथिंखौ माब्लाबाबो दांफेरा उन्दैफ्रासो नों गिदिर आदै उन्दैफोरनि आथिंखौ दांनो समाया आंखौ निमाहा होदो रमाय आं नोंनि बिफा जानो समाया आं नङाबा गुलि खालामजागोन बबेसिम खारनानै गनो नोङो आंनि आखाइनिफ्राय थां मा सिमना दैमारिया सारेन्डार जाबाय मा सारेन्डारल' गासिबो गुमुरखौनो बिग्रायनो होजोबबावबायसो नै सोर जाथावथाव बिलाय माबार फैदो आरो नोंबो मिस्टार प्रेमानन्द मुसाहारि बाहेराव ओंखारबो एसपि बिग्राय साहाब नोंखौनो नेगासिनो दं माब्ला मोगा मोगि जागोन प्रेमानन्द मुसाहारि मोजाङै मोजां गोख्रै गावखौ गथाय नङाब्ला मा मोखांनि गोहो नाङाखै हैफिनबावदो
होदो साख्रिनिफ्राय नांगौबा आंखौ डिसचार्ज फोथाय खेबस' सोरखारि गुन्दै जानानै सोरखारि फोथाय खेबस' प्लिज सार प्लिज आंखौ दागावथार प्रिय बन्धु नोंनि थैनायखौ रावबो मारा साननाय नङा इनकाउन्टारावसो हेन्डसाप बिग्राय साब आखाइ होनाय माबारगार नङाब्ला हेन्डसाप दलद था लरेट माबानो हगारनाय जागोन गथाय माबार आखाइनि पिस्तला गथाय बिग्रायसा नोंजों लोगोआव आंबो दं गोख्रै हाथियारा खनानै ला आदै नों औ बिग्राय आं प्रेमानन्द मुसाहारि नोंनि माइरं बाहागोआ बेयाव जोब्बाय नोंनि फंबाय रामाजों सोरगोफुराव जायफारो बिग्राय फिसा आंखौ निमाहा होदो आहा आंनि आफाव बेरामखौ एरिया नों निमाहा जामोन सासे पुलिस अफिसाव जानानै गावनि मावनांगौखौ मावनायानो दाय नङा होमबा आइखौ जेरानि जाहोनो आइया नोंनि माइनाय मावामोन आंनि बिनानाव अनजालिया नोंसोर लारादोनि मा इंखा मावोमोन नोंसोर लारादाया आंनि बिनानावखौ जिनारि खामसे खालामनानै फासि होनो प्रफेसर सुबुं बर'आ डेम'क्रेसिनि नियम बादियै नोंनि अपेनेन्ट जानायानो दाय नङा होमबा आरो बिनि दाउनदाया मा बिग्राय फिसा बे भाबिखौ दा नागारथार बे माब्रै जाखो आदै बे दायनि थाखाय नांगौबा नों आंखौ साजा हो बिग्राय फिसा बिग्राय साब एमएलए सिमना सानि जेबो नागिया बियो आंनि मोनखोनांगौ दायनि साजा सालाम प्रेमानन्द साहाब एसेबां थाब थैनो गोसो जाबाय नामा बिग्राय फिसा आंखौ दागावथारसै आंखौ दागावथारसै प्रेमानन्द मुसाहारि आं नोंखौ एथ' गोरलैयै बुथारा थैनायनि आगोल नोंसोर लाराजों लोगो हमनानै गोसो गैया नामा राजा प्रेमानन्द दिनै फिसा फिसालानि सानैनि मिलननि जोबथा दिन थां अहा अहा गोबास्रायै थां दादि राजा फिसा आंनि मोदोमाव बम दं बिग्राय साब नांगौबा आंखौनो बुथारदो हावबा आंनि राजा फिसाखौ हगारहरदो गोसो जायोब्ला नोंखौ आं दहायनो बुथार हासिगौमोन नाथाय मानो बुथाराखै जाहाथे नों नोंनि मेगनजों नोंसा लाराजानि खुद्रि खुद्रि गाबनाय आरो थेर बेथेर जानाय सोलेरखौ नुनो मोनो बिलिफां बे बमनि रिमट कन्ट्रल बे रिमटखौ सेरनाय लोगो लोगो नोंसा लाराजानि देहाया थेर बेथेर जाजोबगोन आरो बे रिमटखौ नों सेरगोन प्रेमानन्द नों सेर इसोर आं मा खालामबावनो खैफोद जाबावल' इसोर थाब हाबा मावनायनि आगोल इसोरखौ नेवसिग्रा सेर गोख्रै सेर प्रेमानन्द दासो मोनदांदों नङा होमबा आं गोरिब फिसा गोमाजानायनि दाहाया बेसे गिदिर मिस्टार प्रेमानन्द दाना जों सानैनि फाला सोर थैयो सोर थाङो बेयाव खालि गरसेल' गुलि दं जायनि गिबि ट्रिगार दाबायनो हागोन बेनो थांगोन आदै नों मानो बिदि खालामखो बिग्राय फिसा आं मिथिखागौ प्रेमानन्दआ नोंखौ नागारखानाय नङामोन आदै आंबो एसेबां बावदा नङा बेनो गुलि गोनां हाथियार होनो साबायखर बिग्राय गुबै दायनिगिरिफोरखौ सिनायनानै साजा होनायनि थाखाय जोंनि डिपार्टमेन्टआ नोंनि सेराव खर' गंलायो
आदालतआ पुलिस आयगनि रिपर्टनि सायाव मोजाङै आरो गोथौयै नायबिजिरनानै बिग्रायखौ दाय गैयै फोसावो आरो एमएलए शिबनाथ दैमारिखौ मानसि बुथारनायनि दायाव 7 बोसोर जेलनि साजा होयो। Just hold me, just love me.